भिडिअखौ नायनानै जोबोद इन्टारेस्टिं मोनथारदों नामा नोंसोरलाय? बेयावनो लोगो मोनबाय, मालाय गावनि फुराना लोगोखौ लोगो मोनबाय, भिडिअ खालामबाय आंहाबो हगारबाय। दासो माबा भिडिअ नायना मिनिखांबाय आं। भिडिअखौ नायनानै जोबोद इन्टारेस्टिं मोनथारदों नामा नोंसोरलाय? मिनिखांबावबाय नामा नोंसोर भिडिअखौ नायनानै? मोजां मोजां थुलुंगा, हाय थुलुंगा निजिरा हटस्पट लाथ'लायबाय आं, नायफ्लांबाय थायो मा आपडेट जाखो सानना, फाग्लासो दसेनो मा जायो। माथो होनबावनो मानसिफोरखौलाय, मालाय आंनि भिडिअसखौहाय ससेखौ खावनानै ससे हगारनानै मालाय बिराद भिउस मोननानै दंबावोसो। मा होनो आलफ्रेडनिफ्राय ब्लेक कब्राबो लाबोफायासै नामा आब'? नाङालै आंनो ब्लेक कब्राखौ नाङा। ब्लेक कब्राखौलाय मानो नांगौ आंलाय? आं हौवा नङाना, हौवाफोरनोसो नांगौ दा। भिडिअआ डेन्जार मोनलै, जोबोर मिनिबाय आं। मिनिखागोन बयबो, मिनिथाव खालामबाय नालाय। अलप सादेन जादों आरोना लोगो मोनहैनानै। माने आलफ्रेडआ आंनि हाजबेन्डनि लोगो नालाय, सिगांनिफ्रायनो जोङो फेमिलिसो ट्रिप बेरायहैदोंमोन। ओमफ्राय हलि मलि रेसर्टआवहाय बोरै हाबफैखो जोंबो फेमिलि बेदर अरखानानै जाबोनो होननानै। दाना बेयावनो लोगो मोनबाय, मालाय गावनि फुराना लोगोखौ लोगो मोनबाय, भिडिअ खालामबाय आंहाबो हगारबाय। डेन्जार मोजां माबा जाबाय। ओमफ्राय जेबो नङा, आं जेबो सानाखै, मानो होनबा आंजों लोगोसे आंनि हाजबेन्डआनो दंफायोमोन नालाय, ओंखायनो जेबो सानाखै आं। रिंकि एक्ट्रेस बादि नुथारो नोंखौ, बयबो होनो आगै आंखौ रिंकि एक्ट्रेस बादि नुयो होननानै, खिन्थु मिन्थिला। सन्दुबि बिचुआइ, हाय आब' माबोरै दं? आं मोजाङैनो दं आगै, मोजाङैनो दङ। माबादि भिडिअ जाखो? आंनि मा होनो मिजिं गयारि, आंनि भिडिअआव थांनानै नाय आगै। आं मानि मैया बेलासियाव ब्लग भिडिअ होदोंमोन नालाय, जोङो फेमिलि बेरायहैदोंमोन ना, कापोल 3 कापोल बेरायहैदोंमोन जोङो, जरा जरा बोराय बुरि बेरायहैदोंमोन जोङो। दाना बेयावनो आंनि हाजबेन्डनि लोगो आलफ्रेडखौ लोगो मोनदों हलि मलि धाबायाव। दा बेयावनो मोनसे फिसा भिडिअ लानाय जादों आङो ससे, माने आंबो लोगो मोनफेराखैमोन नालाय, मैया लोगो मोनबाय, भिडिअ लाबाय। दाना हनै माबा माबि होननानै मानसिफ्रा दस्रा सानगासिनो दं। एनिवे आं जेबो साना, मानोबा आंनि हिर'आनो आंजों लोगोसे दंफाखायोमोन नालाय, ओंखायनो आं जेबो सानाखै आरो। आं हारसिङै बेबायदि खामानि मावहैदोंबा आं सानगौमोन। धनन्जय बसुमतारी हाबा जाबाय होनबा बाजैया? औ नंगौथ', बे मैयानि भिडिअआव आंनि हिर'आबो दंफाखायोमोन।